लोगोफोर हादिया नै जोंनिया दैबो गैया नालाय मेचिन गंनै गंनै लगायदोंमोन हामा जादों नै हामा जादों नै बे बुस्थुआ हामा जादों हेलौ लोगोफोर नै दुब्लि बारियाव खोथिया फोनो थांनि खावब्ला सिबला जालायबाय सान्दुं गोसायाव मालाया फेन सिङाव थायो बार सिङाव थायो जोङो दुब्लि बारियाव मेचिन गाज्रि जादों बोरो नों मा लादों रेन्ज नै रेन्ज लादो मेचिन गाज्रि जादों खोथिया फोनो नागिरदोंमोन लोगोफोर नै गोसोम जाजोबलायबाय दुब्लि बारियाव दैबो गैया ओइनै दुब्लि बारिया नुबाय गाइस दुब्लि बारिया नै जोंना सान्दुं गोसा साथा सिङाव हाबा मानो साथा सिङाव खिया बाख्लाय सान्दुङा बे सान्दुङाबो मानो इमान भल्टेज होबाय थादों भल्टेज होदोंना सान्दुङा इमान भल्टेज दै गैया दैबो गैया ना दैबो गैया अखाबो गैया जों जिरायबाय मेंबाय सान्दुङा एकदमबारे बांद्राय ओमफ्राय नैयाव था बयाव गाइस मा जिबनलै बेफोरलाय जोंना मा जिबन दाखुरा जिबन जोंना दाखुरा जिबन खस्थ' जोंना दाखुरा जिबन मेचिन गाज्रि जादों मैयाबो सानसे सारबाय दिनैबो नै सान्दुङा आयौ नै हें हेंथार उपाय गैया ना उपाय गैया ayo dari mena mini खावब्ला सिबला जाजोब्बाय सान्दुङाव खावब्ला सिबला जाजोब्बाय ayo मेचिनखौ दाबो खालामनो हायाखै Ikefai? Dalam singkong kalau haya. Bal. Malah bro. Malah kan. Insan dungau. Kerja lagi itu bermain. Dia gak kekang. Ayo. मोनसिगोन र' गाइस लोगोफोर Telas ya? Minder selama pada मोनफैबाय जों मोनफैबाय दुब्लिबारि खोथिया फोनो नागिरदों। दुब्लिबारि
दै गवाखै जोंनिया मिसिङा दै गवाखै जोंना मिसिङा Live guys. Hello guys. Hello guys, no जोंना दा मिसिङानो जायाखै स्टार्ट जायाखै सान्दुं मिसिङा स्टार्ट जायाखै फोथाराव दुगैनो नागिरदोंमोन नाथाय स्टार्टआनो जाया मिसिङा दा दसथाना दुगैसिगोन मिसिंखौ खालामबाय दङ नैयाव लोगोफोर हादिया नै जोंनिया दैबो गैया नालाय मिसिं गंनै गंनै लगायदोंमोन हामा जादों नैयो हामा जादों नै बे बुस्थुआ हामा जादों एकदम रानस्रावजोबना दं नै खोथिया फोनो नागिरदोंमोन ओइखौ खुलि बबा ओइखौ नङा ओइ सिंनि मोनसे खुलि दाबो रोंनाय नालाय मिसिंनि दै बख'नो खुलि मा अखा गैयि जाखोलै बोथोरालाय दै फैग्रा माने एसे फिटिंना हो ओइ जोंहाय अ एसेबां सायाव दिखांनानै सुस्रा जाबाय दे नै बांलाया जोंहा बांलाया बेनोमोन बांलादेशि आया